बयखौबो खुलुमहरबाय रायजो राजाफोर आंनि रेंहा बड' चेनेलाव आरोबाव बरायनानै लाबाय गोथार गोसोजों लोगोफोर आं दिनैहाय थालिराव मुलि होनो नागिरदों नोंथांमोननो बेखौनो देखायनो नागिरदों थालिराव बबे मुलिखौ होयो मारै मारै होब्ला माबायदि देरो थालिरा सप्तानैजोंनो देरगोन ओरैबायदि माने बे मुलिखौ होबाथाय गोख्रैनो माने एकदम गब्लयो आरोखि सप्तानै सप्ताथामजोंनो बिदि फानजायो थ' नोंथांमोननो बेखौनो आङो देखायनो नागिरदों लोगोफोर भिडिअखौ नायलांदो नाथाय भिडिअखौ नायलांनायनि सिगां नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम लोगोफोर खनले खनले खावलायनाय थाबाय बार बार खावलायनोबो बोरैबा मोनलायलाङो थ' नोंथांमोनहा मिथिखागौ जा खालामनांगौ खालामजोबना होथारदो थ' लोगोफोर नै आंनि हिन्जावा दिनै सि दादों सि दानायखौ दसे देखायनानै ओमफ्राय थालिर बारियाव थांसै दे नै लोगोफोर सि दादों सि दायै दायैनो एकदम मानसिया बोरैबा जाजोबथारबायलै बियो जानाय मोनथिया लोंनाय मोनथिया ओंखाम जाबाय नोङो हा ओंखाम जायाखै बादा होब्लाबो मानिया सि दादा होनबाय आङो बांद्राय सिल' दासिबाय थायो ओमफ्राय मानिया फिसाजोआ ना गुरहैदोंलै आंनिया आङो थालिराव मुलि होनोसै थिंखिखौ आं लाबोबाय नै थालिर फिथाइयावसो होगोन आं मुलिखौ थालिर फिथाइयाव ओरैबो दं हनै बैहाय होगोन दाखालि खनसेल' लांनो मोन्दों मालिकआ जोंदों आंखौ मुलि होयैनि नोंबो ओरै फै न'आव दाथा न'आव ओरै फै नै बावथा नैबे आंनि फिसाला नाय एकदम अबस्थायानो गैला गोगोम गेलेयो साला नै बे बै दखानदारि फिसाला माथो नाम बेलाय नोंसाजोआलाय नायलाय नाय बेनि गन्थंआव नायलाय माबायदि नै र'लै जिरायनोबो खालामदो बाबुबायदि हाय खर' गोबाव खालामालासिनो थालिर बारियाव बयबो ज' थांसै गोबावजों खनसे नायनोसैलाय जोङो दिनै थालिर बारिखौ गाज्रि दामोन सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला एकदम माबाजोबथारदो बै बेल आइकनफोरखौबो थुलाबायनानै लाजोबथारदो साबस्क्राइबखौबो एकदम थुलाबायनानै लाजोबथारदो थाब थाब माबा जाथारथोंसैलै लोगोफोरा एकदम खालामसिना होजोबथारदो दे जोंना जोंबाय नै बिमाया फिसाया एकदम माबा सैमानि फुथुलाखौनो सुनानै माबाजोबथारबाय नालाय जोंसिजोब्बाय नै ओमफ्राय बिमाया जोंनाया गारियाव थाया गारियाव दाफै दे गारिया बोरैबा गोलैलाबायगोन ओमफ्राय नै दै होबाय लोगोफोर दै थिंखिसे दै होनांगौ नायदो नै दै होगासिनो दं आङो दायो थिंखिसे दै होबाय आङो थिंखिसे दै होखांबाय दा आं बेखौ थालिर बागानाव लांनानै सारहैनोसै फिथाइयाव नोंथांमोना नायलांदो थ' लोगोफोर भिडिअखौ नायलांदो आङो थिंखियाव मुलि सोनो नागिरदों नै डाबल 10 ml नैबे मुख्राया ml लिरनाय दंखायो नै नैबे मुख्रायाव नै बाहायनो 10 ml दंखायो बेसिमल' होनांगौ बुब्लाबो थिखोनोबो रोङा हमनोबो रोङा आं इयाव मुलि हैदोंमोन ना बे 10 ml मुलि होनायसो बियो बिदि माबा जाबा थिंखिखौ बाबाय आङो मुलि सारसिगोन आं दा थालिर फिथाइयाव नायनानै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय
लोगोफोर मुलि होदां मुलि मुलि होनायाव दाफा मोनदों सिगांनि दथिया गार मेगनाव हाबगोन खुगायाव हाबगोन गार थाबाय थायो थां दा मुलि होनायाव थाबाय थाबाय नोंसोरो मेगना हाबो होनला मेगनाव नावसो थारावसो थादों गरसे दौख'नाया स्रासैहाय बिसोरखौ हमख्रबनानै
थ' लोगोफोर आङो मुलिखौ सारखांबाय नोंथांमोना नुखाबाय माबायदि सारो मुलिखौ एकदम अखा हानाय बायदि सारनांगौ माने होमब्लासो बिनि रिजाल्टखौ मोनगोन फुरा मोजां सारनांगौ आरोखि एकदम सिहोजोबनांगौ अब्लासो बिनि रिजाल्टखौ नोंथांमोनहा मोनगोन फोथायाब्ला नोंथांमोनहा ट्राइ खालामनो हागोन मा रोखोम जायो थ' थालिर फिथाइया नै माबायदि समाव नोंथांमोनहा सारनांगौ मुलिखौ नायनानै लादो थालिर फिथाइया थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय आंनि मुलि सारनायखौ गोबाव समनि उनावहाय आङो थालिरनि मुलि सारनायखौ नोंथांमोननो देखायबाय थ' गासैखौबो जोबजासे नायबाय होननानै गोबां मिजिं थिनाय थाबाय थ' चेनेलखौ बिदिनो साबस्क्राइब खालामदो हाजासे सापर्ट खालामदो जेन' आं नोंथांमोननि सापर्टखौ मोननानै थ' लोगोफोर गोबाव खालामलाय भिडिअखौ आं बेयावनो दोननाय जाबाय गोजोन्थों।